खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जोंनि टपिकआ जाहैबाय दा जुबिन गार्गनि जा थैनायजों लोब्बा थानाय दा साबा दायनिगिरि दा बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट जेल दा बाक्सानि मोनसे डिस्ट्रिक्ट जेलाव लाबोगोन एबा लाबोदों दा बै जाथायाव गोबां पाब्लिक आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजि एबा नांज्लायनाय एबा गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोननाय जादों अब्ला नोंथांमोननि गेजेराव आङो दा दिनैनि जा श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा दा बैसोरखौ माने डिस्ट्रिक्ट जेल बाक्सानि मोनसे जेलाव लाबोदों दा बेयाव लाबोनायखौ लानानै गोबां पाब्लिकआ गोबां रायजो राजा बिथां एबा जुबिननि फेन्सफोरा दा बिथांमोना गोजोननाय गैया आरो बिथांखौ लानानै गोबां माने बिदिनो अबजेक्सन होदों दा बिथांमोनखौ लाबोनो मोनामोन एबा लाबोनाङा होननानै गोबां अबजेक्सन होनायखौ नुनो मोननाय जादों दा जुबिननि फेन्स एबा जुबिनखौ मोजां मोनग्रा दा बिथांमोना नैबे डिस्ट्रिक्ट जेल बाक्सा दा बाक्सानि डिस्ट्रिक्ट जेलाव लाबोनायखौ दा गोजोननाय गैया दा बेखौ लानानै गोबां दिनै गोबां सापर्टार बिथांमोना दिनै मा अबजेक्सन होनाय एबा मा धरना होनाय दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों मानो होननानै बुङोब्ला दिनै जुबिननि जास्टिस फर जुबिन गार्ग दा बेखौ नागिरनानै दा बयबो दिनै गसंथादों एबा दिनै श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा दा बिथांमोननि दा पानिशमेन्ट बिथांमोनखौ साजा होजानायखौ लुबैदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दा जोबजासिम नायनानै नोंथांमोना दिनैनि मोनसे दुंहाव थासारि दा बेखौ नुनो मोननाय जागोन अके अब्ला गोजोन्थों